दिनैनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जथुमा बे जथुमाखौ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरिनि गनकेश्वर नार्जारी जावरिखां फोथाराव सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनाय जादों। गाहायै दिनैनिफ्राय थान्दै जथुमा जागोन आरो बे थान्दै जथुमायाव जोङो गाहाय आयदाफोरखौ सावरायनो थाखाय थि खालामदों। गिबियावनो सेपारेट स्टेट बड'लेण्डनि जे दाबिखौ लानानै थांनाय समफ्राव सरकारजों सावरायबोबाय थानाय जादोंमोन। दिनैसिमहालागै जोंनि जे दाबि बे दाबिया सुफुंजायाखै। बिनिखायनो जोंनि थान्दै मेलाव बिनि सायाव गोथौ आरो गुवारै जों सावरायनाय हाबाफारिखौ जोङो लादों। माब्रै जोङो जोंनि जे दाबिखौ मोनफुंनो हायो बिनि बागै सावरायलायनायनि मोनसे हाबाफारि जोंहा जागोन। बेनि उनाव गोबाव सम बिटिसि सुक्तियावबो बे दाबिया गनायथि मोनदोंमोनब्लाबो दिनैसिम जाफुङाखै। कार्बि आंलं आरो दिमा हासावआव थानाय जोंनि बर'फोरनि हाजोआरि जे एसटिनि जे मर्यादा बे मर्यादाखौ दिनैसिम मोनफुंनो हायाखै। बिनि सायावबो जोङो गोथौ आरो गुवारै जों सावरायगोन। बेजों लोगोसे प्रप'ज बड'लेण्डनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि राजखान्थियारि जे मोन्थाय बिनि सायावबो जोङो गुवारै जों सावरायनाय जागोन। गाहायै जोंनि जे सेपारेट स्टेटनि जे मुभमेन्ट एबा आथिखालाव जोङो जे आयदाफोरखौ लानानै सोमावसारदों बे सोमावसारनायनि सायावनो जोङो गाहायै सावरायगोन। बिनि अनगायैबो जोङो गाबोन मोनथाम सेमिनारनि हाबाफारि दोनदों। निउ एजुकेशन पलिसि एबा नेशनेल जे एजुकेशन पलिसि आरो बर' बिजों बेखौ सावरायनो थाखाय जों माखासे एजुकेशनिस्टफोर रोंगौसा मानसिफोरखौ जों लिंहरदों। बे सावरायनायाव जोङो खालामगोन। बिनि अनगायैबो आइजोफोरनि थाखाय मोनसे सेमिनार लानाय जादों आरो आबादारिफोरनि थाखाय मोनसे सेमिनार बाहाय लानाय जादों। बे मोननैबो आयदायाव रोंगौसा बिथांमोनखौ लिंहरदों आरो बिथांमोना नुजाफैगोन आरो जोंनि गोबां पार्टिसिपेन्टसफ्रा बे सेमिनारावबो बाहागो लागोन। बेजों जोंनि जायफोर पार्टिसिपेन्टसफोर बाहागो लागिरिफोर बिथांमोना मुलाम्फा जागोन होननानै जोङो आसा फारिदों। आरो सरासनस्रा जोंनि जथुम्माफ्राव जानाय बायदि बावहाय हारिमु बादायलायनाय थागोन, बावहाय गेलेमु बादायलायनाय थागोन, थुनलाइयारि बादायलायनाय बेफोरबायदि हाबाफारिखौ जोङो देग्लायबो लादों। आरो गेवलां मेलाव जोङो गाहाय आलासि महरै आसाम एग्रिकालचार इउनिभारसिटिनि रिटायार्ड भिसि बिथांखौ जोङो हांख्रायहरदों। आरो बे जोंनि जथुम्मानि स्पेसियेल गेस्ट एबा जर'खा आलासि महरै आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार मानगोनां मुस्रि हितेन्द्र गस्वामी बिथांखौ जों हांख्रायहरदों। बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि तरेन बर' बिथांखौ जों हांख्रायहरदों। त्रिपुरानिफ्राय IPFTनि गाहाय नेहाथारि आरो केबिनेट मिनिस्टार मेबार कुमार जामाथिया बिथाङाबो बेवहाय बाहागो लाफैगोन। बेबायदिनो गुबुन गुबुन रायजोनि जोंनि सोमावसारारि लोगोफोर आरो आसामाव थानाय जोंनि ट्राइबेल फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर, आसुनि दैदेनगिरिफोर बिथांमोनखौ जों हांख्रायहरनाय जादों। गोबां इडुकेशनिस्ट आरो समाज सिबियारि बिथांमोनखौ जोंनि बे जथुम्मायाव जोङो हांख्रायहरनाय जादों। जोङो मिजिंथिदों रायजो राजाफोरनि मदद आरो हेफाजाबजों जोंनि सानथामनि जानो गोनां जे 52थि बोसोरसालिया जथुम्मानि हाबाफारि बे हाबाफारिया आबुङैनो जाफुंलांगोन होननानै जों मिजिंथिदों। आरो गासैबो दल संगठनफोरखौ जों खावलायनो सानदों बे सानथामनि जोंनि जि हाबाफारि दं बे हाबाफारियाव जेन' खुनु बन्द' बायदिसिना बिथांमोना जेन' हांख्राया बेखौ जोङो खावलायदों। मानोना दासान्दि आसामाव सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट जि एक्ट बेखौ लानानै गोबां दुंहाव मोनसे थासारि जानानै दङ। दा बेनिखायनो जोङो बिथांमोननिसिमबो जोङो खावलायदों दल संगठनफोरनिसिम जेन' बेबायदि बन्द' बायदिसिना जेन' हांख्रायनाय जाया। बेबो मोनसे जोंनि सावरायनां आयदा जे आथिखालाव भारत सरकारा जेरैबायदि सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट फोसावबाय बियो जोंनि बर' हारिफोरनि थाखाय बेसेबां खहा लाबोथावना एबा बे एक्टनिफ्राय जोंहा माबादि जागोन बेफोर गासैबो आयदाफोरखौ जों बेयाव सावरायगोन। मोनद' हारि 6 कमिउनिटिखौ ST खालामनो थाखाय सरकारा नाजाबाय थादों होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों जों मिथिदों। जानुवारिनि बिथांमोना गिबि सप्तायाव भारत सरकारनो बिथांमोना जि मोनसे कमिटि दंमोन हिमन्त बिश्व शर्मा, चन्दन ब्रह्म, तपन गगৈ, पल्लव लोचन दास आरो बेबायदि नबदले जे साबा
सोद्रोमाखौ लानानै जे मोनसे कमिटि दानाय जादोंमोन बे कमिटिया जानुवारिनियाव बिथांमोना रिपर्ट हरगोन होनदों माबादि रिपर्ट हरगोन माब्रै बे मोनद' हारिखौ एसटि खालामनो नागिरदों बेफोर गासिबो आयदाफोरनि सायाव जोङो जोंनि जथुमायाव सावरायनो थाखाय जोङो थांखि लादों दा बेनिखायनो मिजिंथिदों बे गासिबो सावरायनायाव जेन' गाहामै गाहाम जाफुंसारलाङो गोजोनै जेन' बारलाङो गासैबो हारि बोरोन रायजो राजाफोरनि खाथियाव जों दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जों खावलायदों जेन' बयबो बाहाय जोंखौ मदद खालामो